जे ताबो ओ जगह जॉइनिंग खा माने एगुलो बरक ना आं बेलाइखै बरक तैसा IPFT जे जों एडिसी एरियानो बेस्ट खै टिप्रालेण्ड सानमानि किन्तु बरक मास खानायाव बरक बयबो जिवै अন্য जगह थांखा बरक साइमानखा तिनि फिरक फैखा आं बरक बेलाइखै खुमुंगिया फारो आबनो बगे बाइफ्ले बंना हामबाय रो तै मककनो कसारनाय जों ओ जगह जत्तो जे 2018 नि सिगां जे जों अमहाय खलै जे जोंनि खय पुपार जे काहाम खलायै जों ओ जगह आप्रु 2018 नाबारकमा जमतियानो जों जे जयजुक्त खायरमहाय जों फाइनाय जेकुनु इलेक्शन नंथुं जों ओ जगह नारगै माने जराचिनि मान थाइनो जों नाहारनानि बाचिनि मेन उद्देश्य टिप्रालेण्ड जों आबनो नाहारै जों सामुं खायनानै जों आबो मावान संनाय जराचिनि ताबुक जों बाय जे सामिलिं फानाय अककनो आं जे जों बाय सामिलिंनो आं अकक सारो हाय हामबाय किन्तु पार्टी अंगै जों किच्चा मिच्चा कखन मा सालायो कक मा बांलाय आबाय जों कुनु केबो बखातिनि को गया किन्तु आनि नुखुं चानान बगै केबोनि नुखुं चानान बगै जों म पार्टी न खायलाया आनि जरतै आनि जे बुजिमानि पार्टी IPFT ओ 2017 नि हइते आं हाबने आनि जे बुजिमानि सक्सेस संजाक पार्टी IPFT नि भाइका सक्सेस संजाक थाइजिङो किच्चा सामल बाबु सानानि चेष्टा खायका जे BJP IPFT जुट सरकारो जोंनो आव नंनि TTC सकाग्रिसिनाय नंना एडिसी ओनो क्षमतारिसिनाय 42 ता दप्तर नाय 50 ता सीट दोंनाय टिप्रालेण्ड बाजार पाइमिया आं अनेक बरकना सावा हायसि आसिक सहजके माया मानजाक अलरेडी मानजाक ताबो अलरेडी ओ जगह जों मानना तंमानि किन्तु बा तिनि ओ जगह जोंनो जुदि ओ जगह जोङो ओभारटेक खलायै बरक मासा फाइ बसाय मा बा तिनि सिनि ओ दाबिनि जों तुबुय यांगे दं किन्तु आबो ओंथांनाय जखन 42 ता दप्तर 50 ता सीट दोंहा टिप्रालेण्ड सक्सेस 5 ता 6 ता बसनि परेनो टिप्रालेण्ड मांखा आलवानाया एकदम सक्सेस संजाक आं आबुनि बेगिनो जत बरन साइतंग कुनु वान ना करे कुनु जोंरो वान सुंगनानि करिखा सिनि बागै बा अलरेडी ओंसि पाइजाकले नों बाहायके तिनि बुल बुजि हाय अम हायिं तंबा हा बाक्साचिनि बर ताबो BJP थानाय आरे नों आसक बसर नों हानि दफानि बागै हिनि सामुं खाय तंमानि नों ताबो नेशनल पार्टी थांनि नि अवस्था तामना नों बाहायके BJP थांनायबा आंले थांगिया आंहाय बरक आंचलिक पार्टी खायनै बरक आं नेशनल पार्टी थांबाय आं CPM बो थांबाया BJP बो थांबाया जा जेसिनि दल बाङाबोनो सानाय जारा थांनानै वानसुक तंनाय जारा अयनो पार्टीनि थांना मरहानि पानथ जुदि थानानै वानसुक तंनाय आ बरार जीवन नेशनल पार्टी ता थांतों आं बरनो कबगु आं बरनो फाइतुं जे जागा चिनि तिप्रा सामु थांनानै बागै हिंसिं जे सामु खायतुमनि अ जागानो फाइतुं बरनो जों कबगु तंगो तै जों बारा कक गोबां आं सागलाक आं किचानो कक सानाय हिनि बसामानिबा किसाना कक सानाय जत्तनो जारा ताबुक जे फाइनानि बिसिंतै जे फाइनानि तंहांखाय पार्टी IPFT फाइतुं किन्तु नेशनल पार्टी थांतुं ता थांतुं आबनो कसार मुंनार गई आनि कक सामानि